दिनै जोङो नैबेवहाय तामुलपुरनि जितु मथंगाफुरि पार्क बे मथंगाफुरि पार्कआवहाय सेकेन्ड जितु बिटिआर एकर्ड आरो बे सेकेन्ड बिटिआर एकर्ड बेखौ जों फालिदों मानोना 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जोंहा मोनसे गिदिरथार मोनसे एकर्ड जानानै थांदोंमोन जायखौ जों बिटिआर एकर्ड होननानै मिथिगौ आरो बे बिटिआर एकर्डआ गोबाव सम जितु जोंनि बर' जाथिनि थाखाय संग्राम खालामदोंमोन जोंनि जायफोर हाथियार लाग्रा अर्गानाइजेसन जेरै एनडिएफबिनि मोनब्रै फेक्सन आरो दुलाराय बर' फरायसा आफाद आरो इउबिपिपिअ जों बे सुक्तिया जानानै थांदोंमोन आरो बे सुक्ति जानायनि उनावहाय बे ओनसोला मोनसे गोजोन थासारि फैदोंमोन जायनि गेजेरजों दिनै बे ओनसोलखौ जों मोनसे सान्थि मोनसे जायगा होननानै जों बयबो मिथिनो मोन्दों आरो दिनैनि नैबे थारिखखौहाय जोंनि तामुलपुर जिल्ला इउपिपिएल आरो गयबारि ब्लक कमिटि इउपिपिएलजों जों जयेन्टलि खुंनाय जादों आरो बावल' नङा दिनै बिटिआरनि गोबां जायगायाव दिनै बे प्रग्रामखौ खालामनाय जादों बर' फरायसा आफादाबो खालामदों आरो बिटिआरनि बाहेरायावबो दिनै बे प्रग्रामखौ खालामनाय जादों आरो जोङो बेखौनो मोनसे गोजोनथावना दिनैनि नैबे माने हाबाफारिनि गेजेरजों आं माने साबायखर बावनो लुबैदों जोंनि जे बिटिआरनि चिफ प्रमद बर' सारनि नाजानाय आरो लोगोसे जोंनि भारतनि गाहाय मन्त्रि बिथां नरेन्द्र मदि सारनि नाजानाय अमित शाह गृहमन्त्रि बिथांनि नाजानाय आरो आसामनि चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मानि नाजानायजों बे सुक्तिया जादोंमोन आरो दिनै बिथांमोननि जिथु नाजानायनि गेजेरजोंनो बे सुक्तियाव थानाय दफाफोरा मोनसेनि उनाव मोनसे मावफुंलांबाय थानाय जादों जेखिनि दफाया दिनै बोसोरनैयाव मावनाय जादों आरो फैबाय थानाय ब्रै बोसोरबानि गेजेराव गासैबो जिखिनि बिटिआर सुक्तिया दफा दंमोन बे दफाफ्रा गासैबो सुफुंजाजोबगोन होननानै जों मावफुंजाजोबगोन जों आसा खालामो आरो लोगोसेनो बे ओनसोलाव मोनसे गोजोन थासारिजों आरो लोगोसे माने जोंनि बै ओनसोलनि गासैबो लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा जों मोनसे मोजां मोनसे खामानि मोनगोन होननानै आसा खालामदों आरो मैयासो जोंनि जिथु 26 जानुवारि जायखौ माने 73थि 26 जानुवारि जादोंमोन मैया 26 जानुवारि जायखौ जों रिपाब्लिक डे होननानै मिथिगौ बे रिपाब्लिक डेआव तामुलपुराव मैया जिल्ला हिसाबै जोंनि आसामनि केबिनेट मिनिस्टार बिथां इउजि ब्रह्म सारा मैया फिरफिला बिर होबाय आरो तामुलपुरा मोनसे जिल्ला हिसाबै जाबाय आरो तामुलपुर जिल्ला जानाय लोगो लोगोनो बे तामुलपुर जिल्लानि जिखिनि माने समस्या बै समस्याफ्रा समाधान जागोन होनना जों आसा खालामो गोबाव सम तामुलपुराव जोङो जिल्लानि खामानि मावनो थाखाय मसलपुराव जों थांनो गोनां जादोंमोन बावहाय थांनानै जों गोबां खस्थ' मोनदोंमोन नाथाय दिनै बिटिआरनि चिफ बिथां प्रमद बर' सारनि नाजानाय जोंनि चिफ मिनिस्टार बिथां हिमन्त बिश्व शर्मानि नाजानाय जोङो दिनै जिल्लाखौबो मोननो हादों आरो जों गोबाङैनो गोजोननाय दङ दिनै तामुलपुर जिल्लानि जों बाखिन्दा हिसाबै मानोना जोंना बिटिआर एकर्डनि दिनै प्रग्रामजों लोगोसे जों तामुलपुर जिल्लायाव मोननो हाबाय बिनि थाखाय जों गोबां गोजोननाय मोन्दों दिनै खुलुमबाय जोङो दिनै तामुलपुराव बिटिआर एकर्ड डे सान फालिदों 27 जानुवारि थांनाय 2020 मायथाइयाव जोंहा बिटिआरनि गोजोन गोरोबथा जालांदोंमोन एनडिएफबिनि मोनब्रै सेक्टर आरो भारत सरकार आसाम सरकार लोगो नांनानै जोङो बिटिआर एकर्डखौ मोननो हादोंमोन बे बिटिआर एकर्डआ फैयै फैयै दिनै बोसोरनैयाव आगान होबाय दिनै 27 जानुवारियाव जोङो बे बिटिआर एकर्डखौ जोङो तामुलपुरनि रायजो राजा आरो लोगोसे इउपिपिएल डिस्ट्रिक्ट इउपिपिएल ब्लक इउपिपिएल लोगो नांनानै जोङो नैबे 27 जानुवारिखौ सान फालिनाय जादों बेवहाय आङो साबायखर बावनो सानो मानगोनां प्रमद बर' सार बिथांखौ मानगोनां हिमन्त बिश्व शर्मा सार बिथांखौ मानगोनां नरेन्द्र मदि सार बिथांखौ दिनै आं आरो बे खोथाखौ बुंनो नांगोन जे इउपिपिएलनि दैदेनगिरि मानगोनां प्रमद बर' सारनि दैदेननायनि थाखायनो आरो एनडिएफबिनि मोनब्रै सेक्टर जों गोरोबथा जानायनि थाखायनो जों दिनै बिटिआराव गोजोन गोरोबथाखौ मोननो हाबाय जों बिटिआरनि दावगानायखौ मोननो हाबाय जों हाथियारनि जिथु जेंनामोन बर' रायजो राजानि जिथु जेंनामोन बेखौ जोङो मोननो हाबाय बेनि थाखायनो आङो गासिबो रायजो राजानिसिम बर' रायजो राजानिसिम आंनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो जासिहरबाय लोगोसेयैनो जोङो दिनै 2 बोसोराव बिटिआर एकर्डखौ आगान होबाय होननानै आङो रायजो राजानिसिम बुंहरबाय गोजोन्थों गोजोनथाव खौरां गोसो गुदुं फरायसा एबा सुबुंफोरनि थाखाय टारगेट कचिं इनस्टिट्यूटआ बेसेन गोसा सुबिदा लानानै फैदों जायफोर बिथांमोना बेंकिं रेलवे एसएससि इन्सुरेन्स डिफेन्स आसाम पुलिस बायदि आनजादनि थाखाय साखाफारा जानो मोजां खाबु मोनाखै बैसोर बायदि फरायसा एबा सुबुंफोरनि थाखाय मोनसे मोजां खाबु सफैदों बरपेटा रोड विशाल मेगा मार्टनि साखाथियाव थानाय आमतलाव बे टारगेट कचिं इनस्टिट्यूटखौ खुलिनाय जादों आथिखालनि साख्रि मोनै आरो बेकार जेंनाखौ नोजोर होनानै बे टारगेट कचिं इनस्टिट्यूटआ
सोलोंसाफोरखौ गोबां गियान होनो थाखाय राहा लादों। बे टारगेट कचिं इनस्टिट्यूटआव सोलोंथाइ होनो लानाय आयदाफोरा जाबाय बेंकिं, रेलवे, एसएससि, इन्सुरेन्स, डिफेन्स आरो आसाम पुलिस। जायफोर सोलोंनो गोसो गुदुं बिथांमोना टारगेट कचिं इनस्टिट्यूटआव मुं थिसननो एबा गोबां मिथिनो थाखाय 8134097059 एबा 8638961177 जानबुं नाम्बाराव जगाजग खालामनो हागोन।